Bisa saran नै नुवाखै हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे बयखौबो बरायबाय आंनि नैबे JBN अफिसियेल इउटुब चेनेलाव थ' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थादो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय उनाव नुगोन आरोखि मानि थाखाय थांगासिनो दङ जा गरम ओंखायनो नै गाज्रि मोना गस्ला गानदोंबाबो गिन्दि दङ ओरै खुलिबाय आरो आं ओमफ्राय ना थांनाया मोनसे बाइक लायनो थांनो नागिरदों KTM Duke 250 आरो माने गोदान नङा टु हेन्ड सेकेन्ड हेन्ड आरोखि सासे लोगो माने फाननो नागिरदों आरो ना बारा गोबाव नङा बोसोरसेसोल' जादों आरोखि दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों आरोखि Duke 250 KTM ओमफ्राय बोसोरसे 3 मास जाबाय होनदों आरो बिबार बारजोब्बाय नै गेटआव जोंना गामिनि गेटआ हाग्रा फैबाय दै बाब माबा सिखाव ओमफ्राय धुम बाजार ना माबा होनो ओरैहाय बे मबाइला गोलैबाय आरो केमेरा गोलैबाय जायगायाव फैनांगौ फैगोन हरजोब लामायाव फैबायलै दाना ओरै हाजो जायगासिनो बैदि जायगायाव फैबायलै जों लामखा आरो माखासेखौथ' आं भिडिअ लाबोनाय जायासै फैफेरै माफेरै जायगायाव आयौ सालायनांगौ जाहैबाय आरो गारिनि आवाज माबा माबिनि आवाज एकदम शान्ति आगाव बिदि लामाजों थांफिनबाय दैलाव जोबोलै हाब्रु गैया दा गैया हाब्रु जाया बेहाय अन्थाइ जोबखा बेसेबांबा गोजौखा बेयो हाब्रु जाया बेयाव दै लोमदोंमोन ना बेयो लोमा नोंदां ना लोमो सिगां लोमदोंमोन ना भुटाननि दै फैदोंमोन ना बेयाव रोमै ओमफ्राय माथावरि होनाय खोनाबाय बबेजों सालायखोरा राइडार आंहाथ' जेरावबो सालायखायो हा एबार सलायबाय फाग्ला जायगालै बे खुनु दिन नुफेराखैमोनलां बे जायगाखौ ओमफ्राय दिनै फैनाय जाबाय आरो ना लोगोफोर थ' नोंथांमोनाबो एसे नायलांदो आरो सिगांनियावथ' खिन्थु आं सिगाङाव बै हाग्राबारि माबाबारि जों सिं फैनायखौ खेबनो रोंबोआसै बावनानैनो जा हायो एसे फिसा बर्थमान जेन'बा र' थांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दे नोंथांमोननो एसे देखायनो सानो मा होनदोंमोनलाय ओइ जायगानि नामखौ मा होनदोंमोनलाय हा अमृतपुर लाबाय गाबफुला बिथारा आरो बिसाल सारोन नै नुवाखै न'आव फैबाय दा ओमफ्राय गारि लायनायनि भिडिअखौ जा हायो एसे खालामदोंमोन बेखौनो आं नोंथांमोननो खालामनानै दिन्थिबाय ओमफ्राय फ्रेस जाबाय आरो न'आव फैनानै फ्रेस जानानै नैबे भिडिअखौ दा लास्टनि खालामगासिनो दं ओमफ्रायहाय नोंथांमोना आंखौ मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आरो मा बुंनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव
नोंथांमोननि सापर्ट मोनोबा मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो गोसो जागोन आरोखि अब्लासो आङो गोसो जागोन माने रंजा खुसि भिडिअ बानायनो जस जागोन आरोखि नोंथांमोननि सापर्ट मोनबासो दे होमबालाय दिनैनि भिडिअआ बेनोसै आरोखि लोगोफोर माने सेकेन्ड हेन्ड गारि लायदोंमोन जोंनि गामिनि सासे उन्दै गथ' 250 आरोखि KTM 250 दा बेखौनो लायदोंमोन भिडिअआ बेनोसै आरोखि दिनैना होमबालाय लोगोफोर उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय टाटा बाय बाय।